उदालगुरि जिल्ला धोनसिरि ब्लक UPPLआबो हानजानि गायसननाय सान फालिदों। नं 37 धोनसिरि ब्लक UPPLनि बानजायनाय खाजियामाति रंगमंसआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै हानजानि जोनोम जानाय सानखौ गाजा गोमजायै फालिदों। नंगौ, दिनैनि दिनावनो UPPL राजखान्थि हानजानि जोनोम साना जादोंमोन। दिनैनि बे गोथार सानाव रंजा खुसिजों मेथाइ खनना केकबो हायो धोनसिरि बियाबनि TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथाङा। हाबाफारियाव धोनसिरि ब्लक TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथाङा गाहाय आलासि बाहागो लाना बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। खौरां बिबुंथिनि गेजेरजों TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथां आरो धोनसिरि ब्लकनि गाहाय नेहाथारि बाबिल दैमारि बिथांमोना मा बुंखो नायनि फै। राजनिति हान्जाया थांनाय 2015 मायथाइनि 5 आगस्टआव एबा दिनैनि सानावनो क'क्राझार जिल्लानि दतमानि थुलुंगा फोथाराव दाजादोंमोन। गिबि सान हिसाबै दाजादोंमोन आरो बे हिसाबै दिनै 2024 मायथाइनि 5 आगस्ट प्राय 9थि बोसोर आगान होबाय आरो बे 9थि बोसोर आगान होनायाव जोङो UPPL हिसाबै नैबे 37 नं धोनस्रि समस्तियाव जोङो समस्तिनि जेसेबांखिनि जोंनि हानजानि जोंनि पार्टिनि जेसेबांखिनि दैदेनगिरि लोगोसे मावथिफोर दं BCDC बा प्राइमारि कमिटिनि बा वमेन सेल इउथ सेल गासैबो लोगो नांनानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जों दिनै बेखौ गाजा गोमजायै खुंदों आरो दिनैनि बे बिसेस जे माने सान बा जोंनि गायसननाय सान UPPL दलनि आरो बे गायसननाय सानाव आङो गिबियावनो जाय गेदेमा बिथांमोनहा बेखौ सानखांनानै 2015 मायथाइयाव 5 आगस्टआव जोंनो बेखौ राजनिति भाबे बे ओनसोलखौ सिबिनो थाखाय बा BTR ओनसोलखौ सिबिनो थाखाय जोंनो बेखौ गायसनना होलांबाय दानानै होलांबाय। बिनि थाखाय आङो बै समनि आफादगिरि मानव गेदेर श्रीयुत उरखाव ब्रह्म दानि केबिनेट मन्त्रि बिथांनिसिम आं रोजा रोजा आङो साबायखर होदों, बिथांनिसिम आं मावबार हरदों आरो लोगोसेयै दिनैनि जोंनि BTRनि चिफ आरो जोंहा UPPL दलनि मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिम आरो लोगोसे बेजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि माने सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा आङो साबायखर होदों। मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानायजों बिथांमोननि दैदेननायजोंनो दिनै जोङो UPPL हिसाबै मोनसे गोख्रों माने राजखान्थि हान्जा हिसाबै जों दानानै लानो हादों आरो बिथांमोननि नाजानायजों बिथांमोननि आदर्श बायदियैनो जों दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै 4 बोसोर जाबाय बे BTR ओनसोलखौ माने UPPL हान्जायानो दिनै सरकार दानानै दं आरो बे सरकार जानाय हिसाबै दिनै बे ओनसोलाव जेरैबायदि रायजोफोरा लुबैदोंमोन थांनाय सरकारनि दिनाव गोबां असान्तिमोन बे ओनसोला दा दिनै सान्ति स्थापन जाबाय। बेयावहाय खुनु माने गावजों गाव बेबायदि हिंसा हिंसि गैलिया, खुनु आन्दलन गैला। दा बेफोर जोंनियाव दिनै सान्ति स्थापन जानायनि उनावहाय दिनै बेयाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय गोबांखिनि जोंनो सुबिदा होदों आरो बे सुबिदाखौ जोंहा UPPL हान्जानि सरकारा जोंनो होनाय हिसाबै दिनै दुलाराय बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो UPPL हान्जानि जानानै जथेस्थ'खिनि जोंखौ रायजोखौ सिबिनो थाखाय रायजोनि थाखाय खामानि मावनो थाखाय सुख सान्ति लाखिनायाव बयबो बाहागो लादों आरो बयबो हेफाजाब होदों। बिनि थाखायनो आङो साफ्रोमबो UPPL हान्जानि दैदेनगिरि मावथि लोगोसे रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो अननाय गासैनिसिमबो आङो बावहरदों आरो फैबाय थानाय दिनाव UPPLनि जानानै आरो बेबायदिनो गोबां जोङो रायजो राजानि जानानै जाहाथे जों खामानि मावनो हायो बिनि थाखाय साफ्रोमबो जोंनि UPPL हान्जानि मावथि आरो लोगोसेयै दैदेनगिरि बिथांमोना माने थांखि लानानै खामानि मावलांनो हाथों आरो रायजो राजाया जाहाथे जोंखौ अनसायलांबाय थाथों आरो रायजो राजानि लुबैनाय बायदि आंखाल बा बिदिनो अभिजग बा जिखुनु सुजुग सुबिदाखौ जों जाहाथे मावलांनो हायो बिनि थाखाय जोंखौ जाहाथे राजनिति भाबे दैदेननो थाखाय खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा जोंखौ सहयोग खालामगोन होननानै हेफाजाब होगोन होननानै आङो खावलायहरनाय थाबाय। नंगौ, मैया जोङो मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव शंकरदेव जि कलाक्षेत्र बेवहाय
बिजेपिनि मोनसे मावसोम हान्जानि मोनसे गावसिनि पार्टिनि मोनसे जुथुमायाव हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैबाय थानाय दिनाव BTC जों लोगोसे 6 शिड्यूल काउन्सिलफोरजों लोगोसे पन्चायत लेभेलाव जेसेबांखिनि निर्बाचन बा इलेक्शन बा बिसायख'थि जागोन बेवहाय कुनु दलजों बिसोरो एलायन्सआव थानाय नङा गोरोबनानै खामानि मावनाय नङा बिसोरो BJP हिसाबैनो गसंगोन होननानै बिथांमोना गावनि माने दलनि स्थितिखौ स्पष्ट खालामदों दा बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो गैया जिहेतु बिथांमोना आलादा मोनसे राजनिति हान्जा बिसोर नेशनेल पार्टी राजनिति हान्जा जों जाबाय रिजनेल पार्टी आरो थांनाय 2020 मायथाइयावबो जों जेला UPPL हिसाबै जोङो माने बिसायख'थि गेलेदोंमोन बे समाव जोङो BJP जों जोङो खुनु एलायन्स गैयामोन आरो नाथाय जेला जोङो UPPL हिसाबै जोङो नांगौ बायदि जों सुबुं अनजिमा जों मोननो हायासै दा बेवखायनो UPPL नि दैदेननायावनो प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो BJP नि माखासे देरहानाय बिजाथिफोरखौ MCLA फोरखौ लानानै दिनै सरकार सलायबाय थादों आरो बे सरकारा दिनै एलायन्सआव दङ नाथाय पार्टी हिसाबै बे एलायन्सआव गैयामोन आरो उनावबो जुदि गैयाब्लाबो बिथांमोना जोङो गैयाब्लाबो जोङो बेखौ UPPL हान्जा हिसाबैनो उदाङै हारसिङै गेलेनांगोन जों बेखौ थि खालामनो हादों आरो जों सोरनियावबा आसा खालामनानै सोरनियावबा हेल्प लानानै जोङो बिसायख'थिखौ माने गेलेनाय गेलेयाबो उननि पर्याय थेवबो जोङो UPPL हिसाबै थांनाय दिनफ्राव जों जिहेतु बेयाव ओनसोलाव जों खामानि मावबाय आरो जोङो BJP जों जोङो दिनै सरकारसो सालायदों नाथाय बेवहाय जोङो बिथांमोनजों पार्टीजों जोङो एलायन्सआव गैयामोन थांनाय बे बिसायख'थिफोराव आरो BTC बा पन्चायतनि बिसायख'थियाव खिन्थु MLA बा MP आव जोङो बे एलायन्स दंमोन दा बेवहायनो गोबां रोखोमनि बाथ्रा सोंदों मानसिफोरा गोबां रोखोम बुंदों जे दिनैहाय थांनाय बे दिनफोराव UPPL नि हान्जानिफ्राय BJP आव गोबां माने जइन जाहैबाय सोसनहैबाय दा बे खेत्रआव जों बुंनो सानो जे माने एलायन्स बिनि स्पिरिटखौ लाखिनाया बयबो मोजां दा बे हिसाबै जोङो BJP नि खुनु मोनसे माने मावथिफोरखौ जोङो बा बिसिनि दैदेनगिरिफोर जोङो UPPL आव जोङो सोसनाखैमोन दा बिथांमोना जुदि सोसनब्लाबो जोंबो सोसननो जोङो साननो गोनां जासिगोन आरो बेखिनिनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जितु काउन्सिलनि इलेक्शन जागोन बेयाव जों दिनै रायजोफोरनि अननायखौ नुनानै जों रावखौबो गिनो थाङा आरो हिमन्तआ जेसेबां बाथ्रा बुङा मानो बे गावनि पार्टीनि सायाव बुंगोन किन्तु जों नुबाय बेयाव BJPआ धोनस्रि समष्टि हिसाबै खुनु मोनसे देरहानायनि लामा गैखाया मानोना बेयाव माइनरिटि भटआनो 24 रोजा दङ आरो बर' बा SC नि भटआ 27 रोजा दङ दा बेयाव नोङो BJPनो भट होगोन होआ बेयाव थोंजोङैनो सिनाय मोनखायो बेयाव जेसेबां बाथ्रा बुङा मानो फैबाय थानाय समाव UPPL राजखान्थि हान्जाया 100% देरहागोन आरो बेनि थाखाय जों बा आं खामानि मावगोन दायो खोनानो मोनदों जे मोनसे समाजनि जे दायो गुबुन जायगानिफ्राय जयनिं जानो थाखाय ओंखारदों साबेसे जयनिं जादों दसे समनि उनावनो जयनिं हाबाफारिया जासिगोन बेयाव गोबां मानसिफोरा मोनफैखाबाय आरो बिथांमोनानो जाहैबाय सोरबा माने BPP-निफ्राय फैदों सोरबा GSP निफ्राय सोरबा कंग्रेसनिफ्राय सोरबा BJP-निफ्राय फैदों जोंनि दिनैनि जितुनिखि फाउन्डेसन डे बा गायसनथाय सान बेयाव अनलि गायसनथायल' नङा बेयाव जयनिंबो जागोन आरो नोंथांमोना दसेनि उनाव नुगोन जों बे जयनिंनि हाबाफारिखौबो जोबोर माने गाजा गोमजायै जों खुंफुंगोन